थुब्लावनि फ्रि सेन्टाराव दङ दा माने बे जयनिं खालामगासिनो दङ मा मेचिन मोनलाय बियो फेक्टल मेसिन बे एमाउन्टआ बेसेबां मोनलाय बेना फेक्टल मेसिन बे एमाउन्टआ बेसेबां मोनलाय बेना बेसेबां 1 लाख टटेल बे मोननैजों बेसेबां एक्सपेनसिभखा लोगोफोर एबार नोंथांमोना फैनो हासिगोन बेयाव जुदि ट्रिटमेन्ट खालामनो गोसोबा दासो लाबोदों जों बेखौ नै नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोनाथ' सिनायखायो थुब्लावखौ बे गासिबो मेचिनजोब नोंथांमोना नायनो हागोन इउ केन सि गाइस लुक जुदि बेकबन फेन जानाय मानाय हारा रोदा थोदानि मेडिकेल हेल्थ सार्भिस बे नोंथांमोना फैनो हागोन दायो थाइ नार्भ प्रब्लेमस माने थाफ्लि सानाय मानायनिबो गोबां मोनगोन बाहाय नोंथांमोना नै बेहाय नायनो हागोन सेमि टेन्डिनासबो दङ बेनो गासिबो मेडिकेल हेल्थ सार्भिस फन हरफिनासै आपका जो 20 का नहीं हो रहा है उसका क्या करो नहीं उसको बनाने वाला हूँ अभी वीडियो देखेंगे ठीक है मैं उसको पहले देख लेता हूँ वो जैसे कि आप देखो उसमें कोई बड़ी रॉकेट साइंस नहीं है जैसे नैबे जाहैबाय डाम्बल नै फिसा फिसा डाम्बलबो दं नैबे आखाइ माबा स्ट्रं बानायग्रा आङो दा बाहाय दंफैयो लोगोफोर माने थुब्लावनि माबायाव फिजिअथेरापि सेन्टाराव थुब्लावनि सेन्टाराव दंफैयो लोगोफोर नोंथांमोना फैनो हागोन गोदान माने मेचिन लाबोदों नोंथांमोना फैयोबा नुनो हागोन बे जाबाय थुब्लावनि किटचेन हाय ब्रो हेलो सर दिनै बे मेचिन गोदान लाबोबाय नोंथाङा दिनै मा बायदि मोनदों नैबे मा नाम मोनलाय बेना लेजार थेरापि मोनसे बडिनिफ्राय माने मोनसे आखाइनिफ्राय मोनसे आखाइसिम नारहरनो हायोना नै बेखौ खुलिफैदो फै ओइ माबा देगारा गरमलै जारलासो दा बेखौ खेवसिगोन खेवनानै नायसिगोन बिनि दामा बेसेबांमोनलाय 7 लाख टटेल 7 लाख 6.5 Oh my god
मा मावदों सार? नै मेचिन गोदान लाबोदों बेखौनो खुलिगासिनो दङ। Petang dong lagi bi. मेङाखै? ओंखाम जाखांबाय नामा सार? जाथ'वाखै नै मेचिननि माबा प्लास्टिक खुलिगासिनो दं। साबि थाला बायदि दंलायबावो। फाग्ला एफा दामि बुस्थुआ थायालै। बेनो एक्सपेनसिभखा। फन खालामहरदो बेनाव। आरो फन खालामबावनांसिगोन। मा मेचिन सार? मा मेचिन होनदोंमोनलाय? थेरापि। थेरापि मेचिन। थेरापि माने लेजार थेरापि। लेजार थेरापि एसे खोन्थाहरदोब्रा। बे लेजार थेरापि नोंनि जाय नाफ्रा बिराद सागासिनो दङ सिङावहाय। दा बेखौ आखाइजों नाबाबो मोनहास'वा। दा बे नैबे लेजार थेरापिजों बे बुस्थुखौ डाइरेक्ट ओरै सानिफ्राय नाहरनाय जागोन आरो ना। हेलो, आपका जो ये लेजर थेरापी का वो है लॉक हुआ है वो उसको कैसे खोलता है? कितने नंबर है? तो उसको घुमा मत देना, उस पे प्लास्टिक लगी होगी ना। हाँ लगी है। तरफ खुल जाएगी। लगी। नंबर घुमाना नहीं है, नंबर 00 का सेट है ना? नहीं, पूरा 1 का सेट है। हाँ 00 20 20 का जो है उसका 00 है। तो वो प्लास्टिक लगी हुई है ना पतली वाली। हाँ तो जो उसके बगल में स्क्वायर सा बना हुआ है ना। हाँ दोनों। उसको दोनों तरफ को बाहर की तरफ दबाइए, बाहर की तरफ दोनों को। अंदर की तरफ नहीं, अंदर की तरफ नहीं, बाहर की तरफ दबाइए। ऊपर से या नीचे खींचना होता है क्या? नहीं, जैसे जिस तरफ हैंडल है ना पकड़ने का, हैंडल है ना बीच में। हाँ अंगूठा उस तरफ लगाइए और बाहर की तरफ धक्का मारिए। बाहर की तरफ कैसे धक्का मारेंगे? मुझे समझ में नहीं आ रहा। वीडियो कॉल करिए। ठीक है तब। नैबाव बोनांगौ नैबेखौ थारमाने। वीडियो कॉल उठाइए। हाँ उठाया। दिखाइए मुझे। आप जैसा अंगूठा लगाइए उस पे। ये हाँ इस पे आप बाहर की तरफ फेरिए अपने जितने आपके। अच्छा हाँ इस तरफ मतलब ये करना है। अच्छा हाँ खुल गया। अभी खुल गया। अच्छा ये स्पेक का पहनने से भी होता है या नहीं पहन? क्या कह रहे हैं सर, फिर बोलिए। स्पेक को यूज करता है, यूज नहीं करने से भी होगा? नहीं यूज तो करना पड़ेगा जब आप पेशेंट को देंगे तो। एक पेशेंट है का? अच्छा हाँ ये तो लगाएंगे ही। हाँ ठीक है, इसका अगर यूजर मैनुअल आपको चाहिए तो 14-15 पेज का है, मैं आपको पीडीएफ भेज देता हूँ इसका। ठीक है। हाँ ठीक है। ओके थैंक यू। ठीक है। दा एसे फोरमायदो। डाइरेक्ट इउजबो खालामनो मोना। नैबे स्पेकखौ गानग्रोनांगौ। जाय खालामग्रा बेबो बे स्पेकखौ गाननांगौ, जाय खालामजाग्रा बेबो बे स्पेकखौ गाननांगौ। नैबे बुख'ब्रा। दे जाबाय दे। लाइभ होदोब्रा खनसेनो। लाइभ होआ इउटुबावसो हगारनांगौ। इउटुबावनो लाइभ होनोसैदां। इउटुबाव? औ खनसेनो। नंगौ माथो बाराद्राय जाया ओमफ्राय। मानो जानांगौ? दाबायदियाव एक्सुवेलि एक्टिभ थाया मानसिफ्रा थानायालाय। बेखार जागोन ना बे।
नोंथांमोना एबार फैबा नुनो हासिगोन बाहाय फैयोबा नैबे मेसिनखौ नायनो हागोन नै हेलौ दिनै आङो नोंसिनि सिगाङाव बेसेबांबा गोबावनिफ्राय बुंबोबाय थादोंमोन मेसिन गोदान फैगौ आंना मेसिन गोदान फैगौ दिल्लीनिफ्राय होननानै स' मेसिन गोदाना फाइनालि दिनै सफैबाय खेंबायबो दा खेंनानै जों नायसिगोन सिङाव नाय माबायदि बे लक दंजोबो बे बक्सआ लक सिस्टेम बे लकखौ खेंनांगौ दा बे ओजों कम्पानिनिफ्राय 0 लक होदों ओंखायनो आं थाबनो खेंनो हाबाय थ' नैबे बेबायदि लक जायो वाव नाय नै बिदि नाय दा नैबेनो लेजार थेरापि होननानै बुङो बेखौ माबानांगौ ओरै मोदोमाव ओरै माबानांगौ बेनि लाइट मोनसे फैयो बे जोङो आराम नागोन आरोना ओमफ्राय बे मेसिनखौ जाय इउज खालामगोन बे इउज खालामग्रायाबो ससमा गाननांगौ इउज खालामजाग्रायाबो ससमा गाननांगौ आरो बे मेसिनखौ जेब्लानाखि इउज खालामगोन होमबा साइडआव मानसि थाफानो मोना बे मेसिनल' आरो मानसिल' पेसेन्टल' जानांगौ आरोना दा नैबेखौ नैबे मेसिना नै मोजाङै खाथियाव नाय नैबे मेसिनाव आरोबाव साबि सिस्टेम दङ अफ अनआ बेना साबिसो बे साबि उइदाउट बे साबि गैयाबा मा बेखौ खेंनो हाया बा मा अन अफ खालामनो हाया थ' साबिखौ बबावबा दोनदों आं बेखौ नागिरनांसिगोन नागिरनानै मा सिस्टेम बेखौ उनाव देखायगोन आङो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआ जायो नेक्स्टआ जाहैबाय नैबे दा सफैदों स' बे हाइड्रलिक मेसिन गासिबो दंजोबो बे बेदावहाय दा जोंना बे बेदा जाहैबाय बे बेदखौ मारै माबायो होनबा मानसिखौ बेयाव फुथुनानै ओरै खालामबाय बेवहाय मानसिखौ फुथुबाय नै बे सिस्टेमनि दान बेबायदि दा बेयावबो बिदिनो बेनो नैबे सुंलाय फोलावलाय खालामजायो दा सोरबा मानसिफ्रा गोलाव थायो सोरबा मानसिया गुसुं थायो नालाय दा बेनि थाखायनो बे आरोबाव नैबे जाहैबाय फोजौजायो बाहायजायो नैबे हाइड्रलिक मेसिन दङ बेवहाय बे फोजौजायोबो बाहायजायोबो दा सोरनोबा माने सोरनिबा ट्रिटमेन्टआव बे बुस्थुआ गोजौ नांगौ बे बुस्थुआ गाहाय नांगौ बेवहाय फोजौजागोन बाहायजागोन स' बे बेदा स्पेसियेलि कायर'प्रेक्टर ट्रिटमेन्टनि थाखाय बेवहाय उन्दुनाय फर्मुलायाबो नैबे आखाइ दोननो थाखाय स' नोंथांमोना फैदो एबा ट्रिटमेन्ट लाफैदो पुरा पारफेक्ट ट्रिटमेन्ट आगोलनिफ्राय साबसिन बेटार आरोबाव आपग्रेड जाबावबाय आंनि चेम्बारा दिनै बेल' नङा मेसिना नै बिसोर गासिबो नै मेसिनानो बुंजोबबाय मथा मथि चेम्बारा आंना जायगा गैलियानो होनजाबाय आरोना दा नै बिसोरबो दङ बहुत मेसिन दङ फुट मेसेज दङ सेराजि मेसिन दङ बेक मेसेज दङ चियार मेसिन दङ नों गोदोना सानायफोरनि थाखाय ट्रेक्सन दङ आखाइ आथिं मिजौनायनि थाखाय भाइब्रेटर दङ आरोबाव ओरै फिसा फिसौथ' दंखायोआनो आइउटि दङ टेन्स दङ नोंनि फायार काप थेरापि दङ टेन्स दङ भाइब्रेटर दङ आल्ट्रासाउन्ड दङ जाय हान्थु सानायफोरनि थाखाय नैबे वेट दङ आरो बेक पेन जायफ्रा डिकम्प्रेसननि थाखाय नोंना बै मेसिन दङ आरो डिकम्प्रेसननि थाखाय नोंना नैबे दङ हमनानै बोग्रा माने बेवहाय खानानै दा नोंथांमोना बबे ट्रिटमेन्टखौ डिमान्ड खालामो बे ट्रिटमेन्टआनो कमप्लिटलि आंनाव दंजोबसै आरोना स' फैदो नोंथांमोना एबारनिफ्राय पुरा पारफेक्ट ट्रिटमेन्ट लाफैदो खुनु बुस्थु नोंथांमोननि डिमान्डनि अनगा माने डिमान्ड खालामनानै मोनै बुस्थु बे चेम्बाराव गैलिया आरोबाव गासिबो जेसेबां ट्रिटमेन्ट दङ बेयाव दंजोबो दा फारसेनिफ्रायनो आरोबाव नोंना जायफ्रा मिजौनाय जा माबानाय जा आखाइनि बोलो गैयै जा बे दङ लहाजों बानायजानाय बहुत मेसिनानो जेसेबां दङ मोनजोबसै आरोना बेवहाय नोंथांमोना जे बुस्थु डिमान्ड खालामगोन बे बुस्थुआ बे बड'लेण्ड थेरापि सेन्टार क'क्राझाराव दंजोबो स' थेंक इउ नोंथांमोना एबार नुनो हाबाय नोंथांमोना एबार फैनो हासिगोन बिथांनि चेम्बाराव गासिबो कमप्लिटलि जाय बुस्थुआ गैयामोन बेखौ माने लासैनो बिथाङा लाबोनो हाजोबबाय
एबार नोंथांमोना फैयोबा नुनो हासिगोन नै नायबानो जाबाय नैबे गोदान बिदिबा लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर थेंक इउ